So guys, nebe tiba mas main ondor na mas kemana gufna gosyamno ayo fagla. Ada nोंनि हिनजावखौ ना भिडिअ बानायना हरलाय दं बानो दायो आरोबाव सासे आदायाबो बैफोर हिनजावफोरनि गाज्रि जेरै कमेन्ट्सफोरखौ लानानै रिप्लाय होयोमोन ना 18+ कमेन्टफोरखौ बेबायदिनो आरोबाव सासेबाव आदाया जोंना बे भाइरासआनो सननो हमबाय बेफोर भाइरासआ बैफोर हिनजावफोरनियावसो जाजेनदोंमोन दायो बिथां आदानियावबो जानो हमबाय बिथाङा एसेबां मोजां भिडिअ बनायो गोबां भाइरेलबो जादों गोबां भिउसबो मोनदों थिगानो मोजां भिडिअ बनायदों आंबो नायनानै जोबोर मोजां नांदोंमोन नाथाय बे साननैसोआव माबा कमेन्टफोरसो रिप्लाय होलाबायनाय जादों थिगानो मोजां कमेन्ट्सफोरखौ हो नाथाय बेबो माबा 18+ बाथ्राफोर कमेन्ट्सफोरखौसो रिप्लाय होनाय जालांदोंसै बेबो माबा बैसोरनि बायदि सननो हमबाय जों आदा एसे साननानै नाय बेफोरबायदि सोंलुनाय माने नोंखौ सोंहरनाय बा नोंखौ दमहरनाय जिखुनु बाथ्रायानो जा जिखुनु कमेन्टआनो जा बेफोरखौ डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजों रिप्लाय होनो दरखार गैया बेबो 18+ एडाल्ट बाथ्रा खोनासंथाव जायै बुंथाव जायै बाथ्राफोरखौ बेफोरबायदि भिडिअनि गेजेरजों बुंनाया मोजां नङा भिडिअनि गेजेरजों रिप्लाय होनो हागोन नोङो जेनेबा बाहाय मोजां कमेन्ट्सफोरखौ रिप्लाय होनो हागोन नोंथांखौ मायबाफोर सोङोब्ला नोंथांखौ मायबाफोर कमेडि जाथावना जायोब्ला बेफोरखौ नों बानाय नाथाय दि ओरैबायदि बाथ्राफोरखौ रिप्लाय होयोब्ला मोजां नुवा माने मोजां खोनाया बेफोरबायदिबा नोंथांनि सेल्फ रिसपेक्ट थांगोन आरो जोंनि सुबुंफोरनि बर'नि सुबुंफोरनि रेसपेक्टआबो गैया जालायलाङो आरो गेदेर मानसिफोरा नुयोब्ला मा सानगोन नोंथांनि गेदेर बैसोनि मानसिफोरा नुयोब्ला नोंथांनि बिमा बिफाया नुयोब्ला नोंथांनि न'खरनि मानसिफोरा नुयोब्ला बाय बाहागिफोरा नुयोब्ला मा सानगोन